फैगौबा नेबाय थादोंमोन आं लिंहरदोंमोन थांला होनहरबाय थायो बियो थाङाबा माथो उफायबाव दा आङो गारनायखौनो सानबाय आरोखि आंनि हिन्जावा थांनाय मार्चनि 11 तारिखै आं गैयि समाव न'निफ्राय ओंखारलांदो फिसालाखौ बुंलांदोंनो आं आबैमोननाव थांनि गाबोन फैफिनगोन होननानै बिनि उनाव आरो मानसिया गैया फैयाखै साननै सानथामनि उनाव आं फन हरबा आरो बिमा बिफानो हरदोंमोन आरो बिमा बिफाया आरो मिथिया होनहरबाय बिनि उनाव गावनि नाम्बारखौ मोननायलाय आरो गावनियाव फन खालामहरदोंमोन आङो माथो नोंखौ गुवाहाटियावसो नुदोंनो खायसे मानसिया मानो गुवाहाटियाव थांलाबायखो नोंलाय होनना बुंहरदोंमोन ओमफ्राय बे बुंदो आरो आं जिन्दगि थांला न'आव नों मा खालामनो गोसो खालामदो आंखौ डिस्टार्ब हरबाय थाना फन हरबाय थानाङा आंखौ हारसिं थानो हो होननानै बुंदो आरो दाथ' आङो सिगांबो बिदिनो जाखांबाय नालाय सिगांबो 2021आव थिग बे 10 तारिखसोआवनो जादों घटनाया लोगोनि हाबा जानो थांनो होननानै थांबाय थांनानै बेवहाय हरसेया न'आव फैयाखै गुबुन सेंग्राजों बहाबा सोरनिबा रुमाव इन्जय खालामनाय माबा खालामनाय ओरैहाय खोनानानै आरो रायजोफोरा मिथिनानै जमना थाबाय फुङाव सेंग्राया दोनफैदोंमोन सानैखौबो हमनानै बे जोंनि न'आवनो बिसार बायदि मोनसे माबा जानानै थांदो उनाव आरो रायजोफ्रा गामियाव बिसार मोनसे खुंबावदो बिसार खुंनानै मोनसे रादाय खानानै होदों आरो बिनो जाहाथे बेफोरबायदि घटना जाबावोब्ला बे गामियाव बे न'खराव थानो मोना होननानै बिथांनि सायाव मोनसे रादाय लिरना दोननाय जादों आरो दा बेफोरखौ मिथिखानानैबो नै दाखालि थांनाय 11 तारिखआव आरो बेयो न'निफ्राय आं गैयि समाव ओंखारलांबावबाय जोबोद दुखुनि बाथ्रा आं आरो मा बुंबावनो फैगौबा नेबाय थादोंमोन आं लिंहरदोंमोन थांला होनहरबाय थायो बियो थाङाबा माथो उफायबाव दा आङो गारनायखौनो सानबाय आरोखि बुंहरदो मानो फाथैलाय बिसिनायनि माबा एप्लिकेसनखौ हैनाय आं थाङा होनना बुंहरदो गावसिनि गामियाव फैयानो कर्टआव डाइभर्सनि सार्टिफिकेट बानायना हरगोन होनना बुंदों आङो थाबैनो हर होनना बुंदों गथ' सासे दं हौवासा 13 बोसोरनि बेसोरा फरायफुबाय थादोंमोन उफाय गैया उदांसा सरगियारि हिन्जावना जितु सरगियारि लिरोमोन दा बेखौना आंनि सन्देहआ ओरैबायदि जिहेतु गावखौ आङो मोनसे दाय मोननायनि थाखायसो रायदोंमोन नालाय बे रायनायाव बियो बुंनानै लादों आरोखि आगोलनि सेंग्राजों आङो जेबो रिलेसन गैया जास्ट आं फनल' माबा हरदोंमोन बिदि होनना बुंदों आरोखि दा बेसेबां सैथो बेसेबां मा आं बेखौ बुजिया बे थगायनोबो हागौ बेजों रिलेसन गैला होनना बुंदों रिलेसन गैयाबा आरो मानो वाट्सएपआव आं बिनि मुंखौ मोनखो बेनि थाखायसो आं बेखौ रायनाय जादोंमोन आरोखि दा सोरजोंबा दङना हारसिङै दङ आं बेखौ मिथिया थारमाने बे जेबो खोन्थाहरा बबेयाव दङ बबेयाव मा खालामदों बेखौ जेबो खोन्थाहरा आरोखि जाहैबाय आं बेखौ नागारथारनायानो मानो होनब्ला खनसे नङा खननै नङा खनथाम ओरैनो फिसा फिसौआथ' हिसाब गैया थारमाने लासिं सिं आरोखि
बेनि थाखायनो आं सनमाननि खोथा दङ, मान इज्जतनि खोथा दङ, बिदा फंबायनि, बाय बाहागिनि। बेखौ नोजोर लाखिनानै आं बेजों सोमोन्दोखौनो थारमाने गारथारसिगोन आरोखि। बे आंनि खाथां माबा